Hi everyone, नोंथांमोनखौ मिस्टार बड' डिसनाव बयखौबो बराय हरबाय नै दिनै खामानि मावनो फैलायबाय सिलफार आनलडिं आरो आयौ मैया जोङो लडिं हैखादोंमोन आरो माबायाव राङापारायाव ओमफ्राय दिनै आनलडिं खालामनाय आयौ नै सिलफारफ्रा नै सिलिपार गेटआव बोख्लायगोन बारथा गेट गंथामनि दं बेयाव 36 पिस दं आरो सासेया एकदम सिङाव गाखोजोब्बायलै जोंहा साथामा माने गाखोनो मोनासै जायगा गैयिनि एकदम हा माया होनलांजोबगोनलै सेस मोजां लाबोनो हायाखै बेनिखायनो आं जानला मोनला खामानि मावलाबायनायखौनो हगारलाबायसै एकदम आलां फालांथार आरो नोंथांमोना गोसो दंब्ला नायलांफा गोसो गैयाबा नायनाङा आरो नोंथांमोनाव जायो गोदान नटिस जानो साबस्क्राइब खालाम शेयार खालामलाय कमेन्ट खालामलाबाय नैबे गेटआव गारख्लायसिगोन 12ता आं गारख्लायनायखौथ' खालामनो हागोन हाया मिथिला आरो भिडिअखौ आनलडिंखौ भिडिअखौ खालामनो हागोन हाया मिथिया आरो ना गाइस लोगोबो नै आरो गोदान खुन्था गायबाय बेयाव बिनि जौसिन गारि खारनो मोना बिनि अबेसे नैबे जोंनि ट्राकनिफ्राय बारा जौसिन थाखाया नै बेयाव गाख्लायगोन बेसे गेट इयो RM 53 आरो 53 गेट इयो केमेरायाव सिनायहराखै मोजां गोजानद्राय नै बेयाव गाख्लायगोन 12ता पिस गारिखौ बै एखे फिटिंना लायनांसिगोन गारि फिटिंनो नागिरदों आरो गाइस नै लोगोफोर गारि फिटिंनानै खर' गोरै खालामगासिनो सुनो गोलैगोनबो खेला Kekelak guys, telah guna modal gurni. Mas Badni. Minister lagi guna. Dan bapak ham gunung dari jeda gitu. Bayar aku askan lah, laudang ini malah 5,000 hoden deh, laudang juga bisnisnya nalung lah. Mana anda kaya, lau. Bermincin orang. Wajar kena nih. Untuk kita askan pun nanti berbemilai deh. Hormatnya cuma salah. Order. Tumrano sono gombra. Isirku sani lanen ya. Udah isir udah. Wow, ang, dasar dong. Lewat 51 थांगोन लोगोफोर guys. Nggak 50 गेटआव आरो मोननै गेट दंबावो बारथा गाखोनांगौ बेयाव दा 24 दंबावो 36आव बारथा थांबायना जायगा सिनारिफोर देखायलांनो नाजानोसै नोंथांमोना नायनो गोसोबा नायफालांनो थाबानो जाबाय आरो मोजां बागान गेजेरजों लागाव दासो माबा मोनदों दंफां बारि बागान मोनदों बागान थांबाय थासिगोन लागाव दासो जायगाफ्रा सिनारि बागान साय बागान थान्दा हायाव मायाबा नांलांजोबनो नागिरबायलै हारे बागान हाद्रि हाबजोब्बायसै गाइस लोगोफोरा नै सुनिफ्राय हाद्रि फैजोब्बाय दावद्रा माबानिफ्राय दाबायावनो दंजोबो हाद्रिया हायाव
दायो जोङो 51 गेटआव सौफैबाय नैबे 51 गेट ओमफ्राय नै दा गारिखौ नै माने अबाव गाख्लायगोन बेयाव माने बहायना दोननो नागिरदों ओमफ्राय ओंखाम जानोसै आरो जोंहा 51 गेटआव गारखांनानै फैबाय एबार 50 गेटआव थांसिगोनलाय स्टार होआलासिनो इसिम सफैखाबाय बाला इसोर होदो जेराव सेरनाब्रा दासो 50 गेट मोनफैबाय गाइस दासो लोगोफोर 1.5 घन्टासो लाखाबाय 51 गेटनिफ्राय गिदिंला गिदिंनो नङाबा सिदा फैथारबा थाबायना फैबाबो आधा घन्टायाव सफैयो नैबेयाव गाख्लायसिगोन 12ता गोजोन प्लिज ट्रेन मोनगोन नालाय 5:30 ट्रेनखौ 4ता जाखाबायनो 1.5 घन्टासो लाखागोन थाबायनानै थारमाने नङा एबार बेगाव फावसायनानै गिदिंनानै ओरै थांसिगोन ओमफ्राय हौराजुलि स्टेसना बैयावनो जों हौराजुलिया स्टेसनाव ओंखारनानै ट्रेनजों थांसिगोन आरो दे फिटिं बेगाव मोजां फिटिं नै जा हेन्डेलमेन मुहुरिया हेन्डेलमेन जाथ'दों दसे जों दा हौराजुलि स्टेसनाव दंफैयो माने बै लामाजों थांबाय ट्राकआ पान्जाबगुरिया टाउनजों गिदिंना थांसिगोन बैयाव लाखिनानै माने नैबे हौराजुलि स्टेसनाव थाफैबाय आरो जोङो ओमफ्राय माखासे बैनि भिडिअ सोरबाबा फिल्मफोर नायलाय सोरबाबा उन्दुलाबायना दं आरो ओरैनो न'आव थास्लायस्लाय हाजिराफोर मावफैबाय थायो जों रेलवे खामानि बिदिनो गाबोनबो राङापारायाव लडिं होनानै आरो समफोर बिदिनो लडिं होलाबायनांगौ आरो ओरैनो थास्लायस्लाय जानला मोनलासो आंना भिडिअआबो खामानि मावलाबायनायखौनो हगारसाबलाबायसै आरो मोजांथ' भिडिअ लाबोनो हाथ'नाय दै नालाय आङो दा न'आव माने थानानै खामानि मावलाबायदों आरो दिनाफोर एसे चेनेलफोर देरबा माने गोजान भिडिअ लाहैनो नाजागोन आरो जिखुनु दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबबाय नोंथांमोना मिस्टाराबो दय दुखुनिखौ साबस्क्राइब खालामनो सिगांलाय गोदोखौनो होलाबायदों भिडिअआथ' बारा मोजां जायाखै जाय जायनाव गोदान भिडिअ थांदों साबस्क्राइब खालामथार ओमफ्राय शेयार खालामथार आरो बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायबाय